हालेलुया प्रेज द लर्ड सिगांथारावनो जोंनि गोजौसिनथारनि बिफा इसोर प्रभु जिसुखौ आं बे समाव हाजासे हामबाय होनदों। बे मोजां समखौ इसोरा जों बयनोबो लागै जगायनायनि थाखाय आरो लोगोसे आंनि थार जिउनि लामा इउटुब चेनेलनि जानानै आं बयखौबो गिबिथाराव वेलकाम खालामबाय। लोगोसे आंनि गोजोननाय अननाय खुलुमनायखौ बयनिसिमबो बावहरग्रोबाय। अनलायग्रा बिदा फंबाय आंनि लोगो लोगोरिफोर, फै बे समाव जोङो इसोरनि बाथ्रा आरोबावनो जों दिनै सोलोंनि धोरोमिया सुबुंफोरखौ इसोरा जेब्लायबो गावनि गोथार सनानि गांखंफोरजों बियो खोबनानै लायो। जेसेबांखि समयसा निदान फैयाथों, बे गासै समयसाफोरनिफ्राय, गिथाव जाथायफोरनिफ्राय, एक्सिडेन्टफोरनिफ्राय, बांग्रिफोरनिफ्राय, दैबानाफोरनिफ्राय, गासैनिफ्रायबो बिफा इसोर प्रभु जिसुआ धोरोमिया मानसिफोरखौ रक्षा खालामो। जोङो मोनसे बाइबेल पद नायनो हायो। गितफोरनि लिरनाय 34 बालाबनि 19 आरो 20 सिरियाव इसोरनि बाथ्राया बुंदों। बाहाय बुंदों, धोरोमियाफोरहा गोबां निदान दंब्लाबो फोरबुआ बेफोर मानिनिफ्राय बिसोरखौ गहोयो। बियो बिसोरनि बेगें मानिखौ रैखा खालामनानै बिसोरनि गंसेखौबो सिफाय होनाय नङा। अनलायग्रा बिदा फंबायफोर, जों नुनो हादों गोथार शास्त्रआव धोरोमियाफोरा गोबां निदान दंब्लाबो, गोबां समयसाफोरा, गोबां थारनाफोरा, गिथाव जाथायफ्रा बे संसाराव सफैब्लाबो धोरोमिया मानसिफ्रा बेफोरनिफ्राय गिनांगौ गैया। मानो गिनांगौ गैया? धोरोमिया मानसिफोरखौ जेब्लायबो इसोरा बेंनानै लायो। धोरोमिया मानसिफोरखौ जेब्लायबो इसोरा बेबायदि गाज्रि समयसा, गाज्रि बोथोरफोरनिफ्राय, गाज्रि बेमारफोरनिफ्राय, गाज्रि एक्सिडेन्टफोरनिफ्राय जेब्लायबो रक्षा खालामनानै बेंनानै लाखियो आरो बासायो। बेनिखायनो धोरोमिया मानसिफोरनि बेगें गंसेखौबो इसोरा नस्थ' खालामहोनाय नङा। इसोरा महान इसोर, इसोरा दयालु इसोर, बियो बियो जेब्लायबो गावनि अनजाथाव फिसाफोरखौ आदोरै जोथोनै जेब्लायबो बेंनानै लायो। बे सान्थि गोजोननायखौ गावनि सायख'जानाय फिसाज्ला आरो फिसाजोफोरनो जेब्लायबो होनो इस्सा जायो। बे सान्थिखौ होनो जेब्लायबो नोंथांखौ, आंखौ, बयखौबो नेनानै थायो। बियो गावनि धोरोमिया फिसाफोरखौ गावनि गोथार सनानि गांखंफोरजों बियो जेब्लायबो गोबानानै लानो इस्सा जायो। जोङो गितफोरनि 91 बालाब 4 सिरिनिफ्राय 12 सारिसिम इसोरनि बाथ्राखौ नायब्ला बहाय इसोरनि अननायखौ जोङो रोखा रोखा नुनो हायो। फै अनलायग्रा लोगोफोर, अब्ला जों बे समाव इसोरनि बोसोना मा बुंदों जों फरायना नायनि। बाय बुंदों, बियो गावनि गांखंजों नोंखौ गोबानानै लागोन आरो बिनि गांखंफोरनि सिङाव नोङो आश्रय मोनगोन। बिनि सैथिया दाहाल आरो जाथ्रेग्रा आगजु जाबाय। बिनि जुनै नोङो हराव गिख्रं होनायखौ नङाब्ला दिनाव बिरग्रा बोरलाखारफोरखौबो गिनांनाय नङा। खोमसियाव थाबायनाय मोरोन आरो सानजौफुआव दावरा मावरा सिथारग्रा रगखौबो गिनांनाय नङा। नोंनि साखाथियाव 1000 मानसिफ्रा गोग्लैब्लाबो बेफोरो नोंनियाव सफैनाय नङा। नोङो गावनि मेगनजोंल' नायनानै दुष्टफोरनि फाल्था लाजानायखौ नुगोन। मानोना नोङो फोरबु आंनो आश्रय होग्रा, नोङो गोजौसिनखौ गावनि खुलि खालामबाय। बेनिखायनो नोंनि सायाव मुंबो निदान जानाय नङा आरो मुंबो दुखुआ नोंनि थाम्बुआव फैनाय नङा। मानोना नों जेरावखि थाङा मानो बियो गावनि आरफखौ नोंखौ रैखा खालामनो
हुकुम होगोन, नोंनि आथिंफ्रा अन्थायाव सौथु नाङा जासे बिसोरो नोंखौ आखाइफोरजों दिखांनानै लागोन। अनलायग्रा बिदा फंबायफोर, जोङो दिनै स्पष्ट भाबैहाय स्पष्ट इसोरनि रावखौ जोङो खोनानो मोनबाय। धोरोमिया मानसिफोरखौ बियो जेब्लायबो गावनि गोथार सनानि गांखंफोरजों बियो खोबनानै लायो। जेब्लाबो दुखु गैयाजासे, दाहा गैयाजासे धोरोमिया मानसिफोरा खामिनो हायो। धोरोमिया मानसिफ्रा जेरावखि थाङा, जेरावखि बेराया, जेरावखि खामिया, गासैयावबो बिफा इसोरा आरफफोरखौ रैखा खालामनो हुकुम होयो। अनलायग्रा लोगोफोर, जोंखौ, धोरोमिया मानसिखौ, नोंथांखौ बयखौबो इसोरा गावनि आरफफोरखौ बेंनानै लानो हुकुम होयो। जोङो जेब्लायबो सौथुवा जासे, गादलिना जासे जोङो सान्थि आरो गोजोननायजों जोङो जेब्लायबो खामिनानै थानो हागोन। सोर? जायफोरा धोरोमिया, जायफ्रा इसोरनि बोसोनाव थायो, जायफ्रा इसोरखौ गियो, थायफ्राव सौथुवा जासे जेब्लायबो सान्थि भाबै, गोजोनै, रंजानायजों, खुसिजों बियो खामिनो हागोन। बेनिखायनो इसोरनि बोसोना बुंदों, रमनि 8:35 सिरियाव इसोरनि बोसोना बुंदों, आंनि अननायनिफ्राय नोंसोरखौ सोर सेनानै लांनो हागौ होननानै इसोरनि बोसोना बुंदों। अनलायग्रा लोगोफोर, जोंखौ माब्लाबाबो इसोरनि अननायनिफ्राय सेनानै लांनो हाया। जोंनि समयसाफ्रा, जोंनि खैफोदफ्रा, जोंनि दुखुफ्रा, जोंनि अभाबफ्रा जोंखौ माब्लाबाबो इसोरनि, बिफा इसोरनि अननायनिफ्राय सेनानै लांनो हाया। इसोरा सान्थिनि गेजेरजों दैदेनो। अनलायग्रा बिदा फंबायफोर, बियो जोंखौ जेब्लायबो गोजोनै सान्थियै दैदेननो इस्सा जायो। बिनिखायनो माथाइनि 23:37 सिरियाव बुंदों, दाउ बिमाया जेरैहाय गावनि फिसाफोरखौ गावनि गांखंजों गोबानानै लायो, आंबो बेबायदिनो नोंसोरखौ गले गले गोबानानै लानो इस्सा जायो होननानै इसोरनि बाथ्राया बुंदों। नोंगौ अनलायग्रा लोगोफोर, इसोरा जोंखौ गावनि गोथार गांखंफोरजों गोबानानै लानो इस्सा जायो। बेयो जोंनो सान्थि होनो इस्सा जायो, जोंनो गोजोननाय होनो इस्सा जायो। बेनिखायनो जोङो बे इसोरनि बोसोननि सिङाव जों थानांगौ। जायफ्रा बे इसोरनि बोसोननि सिङाव थायो, बेबायदिनो गिथाव बाथाव, दावरा मावरा, थैग्रा रगफोरनिफ्रायबो जोङो बासायजानायखौ मोननो हागोन। बेबायदिनो जायहा गोजौसिननि सिङाव आश्रय लानानै थायो, बियो बोलोग्रासिननि सायख्लुमाव खामिनो मोनो। अनलायग्रा लोगोफोर, नोंगौ, जायहा गोजौसिननि सिङाव आश्रय लानानै थायो, बियो बोलोग्रासिन बिफा इसोर प्रभु जिसुनि सायख्लुमाव खामिनो मोनो। फै अनलायग्रा लोगोफोर, जों बोलोग्रासिन बिफा इसोर प्रभु जिसुनि सेरावहाय जों आश्रय लानि आरो बे बिफा इसोरनि अननायाव जों थानि। सान्थि आरो गोजोननायखौ जों बजबना लानि। इसोरनि नैथि फैफिननाय सान, बे इसोरनि नैथि फैफिननाय सानखौ जों जिउआव नेनानै थानि, जाहाथे बिफा इसोरा जेब्ला धोरोमिया मानसिफोरखौ लांनो फैफिनगोन, अब्ला जोंबो बिफा इसोरजों लोगोसे सोरगोआव थांनो हानायफोरबादि जोङो इसोरनि बोसोनाव थानि। धोरोमिया ख्रिस्टियान जानानै जों गावजों गाव अनलायनायाव थानि, बेंलायनायाव थानि, सान्थियाव थानि, खौसेथियाव थानि आरो इसोरनि अननायखौ जोंनि जिबनाव दोननि। प्रेज द लर्ड। अनलायग्रा लोगोफोर, बे समाव आंनि इसोरनि बुंनाय जि राव, बे रावखौ आं दिनै बेखिनियाव दोनबाय। जोबनायाव बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि गोजोननाय आरो खुलुमनायखौ फिन बावहरबावनानै दिनैनि इसोरनि रावखौ आं बेखिनियावनो दोनबाय। प्रेज द लर्ड। आमेन। थेंक इउ।